दाउ फिसा होमबा- फिसायाबो थैबाय, हांसो बाहा गनायाबो हांसोआबो साफा। दाथ' होमबा जानोबो मानो माइरंबोथ' गैला। माइरंबो गैया, बनलायबो गैया, खान्था सारायबो गैला, सेस थांजोब्बाय, गोजावजोब्बाय। जाबाय। सिख्लायानो बिखासो जाबाय। गथ' गथायसो नायनो ना निजिनि जिबनखौसो नायनो ना माइरं दैरं खान्था साराय नायनो इदि जादो। उपाय गैया। गथ' गथायखौ नायनोबा निजिनि जिबनखौ नायनोबा फारसेथिं माल माथाया धंख' जालांजोब्बाय दा। ओरैनो हराव खैथासो उन्दु मोनाखै? 2टानिफ्राय उन्दुनो मोनाखै। हरनि 2टा? हरनि 2टानिफ्राय उन्दुनो मोनाखै। बिनि आगोलावनो दैया लोमखादोंमोन नामा, थर मोनाखै। बोरमा अमा सैमा माखाया गाबसावनायावसो मा बोरमा अमा गाबसावदो होननानै सारि मोननानै उथिना नायबा न' सिङाव हान्थुसो जाखाबायमोन दैया। ओमफ्राय न'फोरा गुगाना गुगायाखै, माबाफोरा इन्जुरफोरा? इन्जुरा न' सिंखैजा साफा गुगालांजोबदो, नै बे मोखांनियाल' हादारन नांना दङ। उनखैजा गांलाब गुंलाब थांजोबथारदो साफा। दैया इदि थाबाय थाबाथ' जानो लोंनो गैया गैया, दैया थाबाय थाबा जानो।